हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव बे बोसोराव बर'नि माखासे गोदानै दिहुनजानाय सावथुनफोरनि फारिलाइखौ नोंथांमोननि सेराव फोरमायनो नैबे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना बबे सावथुना मा प्रडाक्शननिफ्राय दिहुनजादों आरो बे बोसोराव मा सावथुन फैनो थांगासिनो बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। गिबियावनो दङ आर.एन. फिल्म्स बेनारनिफ्राय रबि नार्जारिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्शन होनायाव दिहुनजानाय थैसामथ' आबुं बर' सावथुन। बे सावथुनाथ' थांनाय 30 आगस्टआवनो रिलिज जाबाय आरो दासिमाव माखासे गोबांथार सिनेमा हलफोराव दिन्थिगासिनो दङ आरो बे सावथुनखौ रिलिज होनायनिफ्राय दाख्लैसिमावनो 25 लाखनिबो बारा रां आरजिनो हाबायमोन। दासिमाव आरो बिनिख्रुइ बांसिनसो जाबावबाय जानांगौ आरो बिथांमोना बे सावथुनखौ 60-70 लाखनि बाजेटजों बानायदोंमोन। नैथि फारिलाइयाव दङ जोंहा मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय बिथां सपन कुमारनि स्क्रिप्ट आरो डिरेक्शन होनायाव दिहुनजानाय बर'नि थै आबुं बर' सावथुन। जाय सावथुनाव नोंथांमोना बर'नि माखासे गोबांथार फाव खालामगिरिफोरखौनो फाव खालामनाय नुनो मोनगोन आरो बे सावथुनानो दासिमाव बर'नि गेजेराव बयनिख्रुइबो गोलावसिन सावथुन जागोन दे लोगोफोर आरो बे सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बर दाननि 13 खालार खालि रिलिज होनाय जासिगोन। नोंथांमोना सोर नायनो एक्साइटेड बयबो नेना थायोब्लानो जाबाय। थामथि फारिलाइयाव दङ बर'निनो लेजेन्डारि एक्ट्रेस बिथां संगिना ब्रह्मनि डिरेक्शन होनायाव दिङा फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुना फैनो थांगासिनो दङ आरो बे सावथुनाव गाहाय फाव खालामगिरि महरै दङ संगिना, नेरसोन, पिंकी, मुलुग, मोहिनी, राइबेल, थमसन, बिग्राय आरो माखासे फाव खालामगिरिफोर। बे सावथुना दासिमाव रिलिज जाथ'वाखै। नोंथांमोना रिलिज जायोब्ला बे गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ बयबो नायनो हागोन। आरो ब्रैथि फारिलाइयाव दङ लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय दाहाल आबुं बर' सावथुन। जाय सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्शनखौ होदों पंकज लाहारी बिथाङा आरो बे सावथुनावनो गाहाय फाव खालामगिरि महरै दङ लिंसार, हेलिना, बिग्राय, नेरसोन, लीना, रुबुल बिथांमोना। आरो बाथि फारिलाइयाव दङ आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन। जाय सावथुननि मुङानो जादों सानबोलावरि। बे सावथुननि स्ट'रि आरो डिरेक्शनखौ खालामदों गोजोन बर' बिथाङा आरो दासिमाव बिथांमोना बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन चेनेलाव हगारनानै होखाबाय आरो बे सावथुनाव मेन रल हिसाबै दङ सोरां आरो पुजा बिथां सानैया आरो माखासे गोबांथार फाव खालामगिरिफोरबो दङ। दथि फारिलाइयाव दङ अलंबार फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै दिहुनजानाय मोनसे आबुं बर' सावथुन। जाय सावथुननि मुङानो जादों जोहोलाव जांगिला। बे सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्शनखौ खालामदों प्रबिन गयारी बिथाङा आरो बे सावथुनाव गाहाय फाव खालामगिरि महरै दङ अलंबार गयारी, प्रबिन गयारी, पुजा बर', पाम्पुलि गयारी आरो माखासे गोबांथार फाव खालामगिरिफोर आरो बिथांमोना बे जोहोलाव जांगिला आबुं बर' सावथुनखौ रिलिज खालामनानै होबाय। नोंथांमोना बहाबाफोर नायनो सुबिदा मोनोब्ला बयबो नायनो हागोन। आरो स्निथि फारिलाइयाव दङ एज ए फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो गोदानै दिहुनजानाय मोनसे आबुं बर' सावथुन। जाय सावथुननि मुङानो जादों रैखाथि आरो बे सावथुननि स्ट'रि स्क्रिप्टखौ लिरदों सनालि गयारीया आरो बे सावथुनाव फाव खालामगिरिफोरानो जादों मोगथां नार्जारी, सनालि गयारी, फुलमनि नार्जारी आरो माखासे गोबांथार फाव खालामबावदों। बिथांमोना बे सावथुनखौ दाख्लै थांनाय 1 सेप्तेम्बर खालिनो रिलिज खालामनो गोनांमोन। दासिमाव बिथांमोना रिलिज खालामनानै होबाय जानांगौ। दाइनथि फारिलाइयाव दङ बारमोदाइ फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन। जाय सावथुननि मुङानो जादों बेनोथ' संसार। बे सावथुननिनो स्ट'रि स्क्रिप्ट, डिरेक्शन एन्ड प्रडिउसखौ खालामदों मिथुराम ब्रह्म बिथाङा आरो फाव खालामगिरि महरै दङ राजिब, मिथुराम, मनिषा, राजु, दांखोलोदो, प्रबिन, ददेरे, राजाश्री, मिजिं, प्रेक्टिकेल आरो माखासे गोबांथार फाव खालामगिरिफोर दंबावो। बिथांमोना बे सावथुननि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ हगारनानै होखाबाय। गुथि फारिलाइयाव दङ जोर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन। जाय सावथुननि मुङा जादों गुथाल आरो बे सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट डिरेक्शनखौ खालामदों माइकेल मुसाहारि बिथाङा आरो बे सावथुनाव फाव खालामगिरिफोरा जादों बिग्राय, मनालिसा, थाख्लाय, राजाश्री, जेजास, रिंकुमनि, मानब, बिग्राय आरो माखासे गोबांथार फाव खालामगिरिफोर दंबावो दे लोगोफोर। आरो फैयै फैयै 10थि फारिलाइयाव दङ हिरा फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन संदान। बे सावथुननि स्क्रिप्टखौ लिरदों जतीन्द्रनाथ बर' बिथाङा आरो डिरेक्शनखौ खालामदों अमा राजा एबा देरहासात बिथाङा आरो बे सावथुननि गाहाय फाव खालामगिरि महरै दङ दिनेश रामसियारि आरो अनसुमै बर' आरो माखासे फाव खालामगिरिफोर दंबावो। लोगोफोर बे बोसोराव बर'नि माखासे फैनो गोनां गोदान सावथुनफोरनि फारिलाइया बेखिनियानोमोन दे लोगोफोर। जाखिनि कालेक्ट खालामनानै मोनदों नोंथांमोननि सेराव
फोरमायबाय। स' नोंथांमोना बेफोर सावथुननि गेजेराव बबे सावथुनखौ नायनो थाखाय एक्साइटेड कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय। स' दिनैनि सुंद' भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय, जाहाथे बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअ'फोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।